डिस्ट्रिक्टआव थांनो मोननांगौ गासिबो डिस्ट्रिक्टआव थांनो मोननांगौ माखासे नेमखौ जों मानिनानै लानो हाया माखासे नेमखौ जों मानिनानै लानो हाया माखासे नेमखौ जों मानिनानै लानो हाया खारनो मोननांगौ नेशनेलाव खारनो मोननांगौ नेशनेलाव खारनो मोननांगौ रनिघाटा दिनै फिरफिलि गारि सालायनायनि स्टाफआव मोनसे जुथुमनायनि मेलानो जाबाय। दिनै जोङो क'क्राझाराव थांनो हाया, जेनेबा चिरांनिफ्राय क'क्राझार थांनो हाया, चिरांनिफ्राय बङाइगाव थांनो हाया। दा बेवहाय थाङोब्ला फाइन फोनाङो जोंखौ बा हमनानै लाखियो, डिस्टार्ब खालामो। दा बेनि थाखायनो जोङो दा बेखौ जुथुमनानै लानाय जादों आरो। दा दिनै जोङो गथ' गथाय खांनायनि बेलायाव जेनेबा जोङो दिनै जुदि गारिखौ लानानै जुदि थांनो मोनाब्ला जों मारै बोगोन गारिखौ, मारै सोलिगोन, मारै किस्ति हरनो हागोन। दा बेफोरखौ साननानै माने जोङो एसे जुथुमनाय लानाय जादों आरो जुथुमनानै लानाय जादों। दा बेवहाय जों थांनो मोननांगोन, न्यायखौ जोंनो नांगोन। गासिबो जा सिगाङाव जेरै सोलिबोदों बिदिनो सोलिनो मोननाय जानांगोन। अब्लासो जोङो मथथे जोंनि माबायाव सालायनायाव जोङो मोजां रोखोम माने होनो हागोन। दा एमआइ खोथा दङ, एमआइखौबो होनांगौ। एमआइखौ जों मारै सोलिनो हागोन थांनो जुदि हायाब्ला। दा जुदि बेबायदि डिस्टार्ब खालामोबा जोंथ' एमआइखौ होनो हाया। बावलायलाङोबोलै एसे दा जोंनो रड पारमिटबो नांगोन। रड पारमिटआथ' दंखायो हिसाबै जोङो रडआव, नेसनेल रडआव खारनो मोननाय जानांगोन। प्लास आरो जोङो क'क्राझार बङाइगाव थांनानै जेनेबा जोङो रिजार्भ बोनो मोननाय जानांगोन। अब्लासो जोङो गथ' गथाय खांनायाव एसेब्लाबो जोङो सुबिदा मोनगोन। आरो लोगोसे एमआइ हरनायाव जेनेबा जोंहा बहुद प्रब्लेम जायो। दा बे एमआइखौबो जों हरनो हागोन आरो। जुदि बेफोरबायदि जुदि सरकारा जोंनि सुबिदा होआब्ला जोङो गारिफोरखौ मा खालामगोन? सालायनो मोनाब्ला जों थाइसेबो खामायनो हानाय नङा, एमआइबो हरनो हानाय नङा। प्लास जोङो जाखिनि गारि लाबोदों गासिबो बेखिनि माबा गारिफोरखौ जोङो गासिबो श'रुमनो गथायजोबनांगौ जानानै फैगोन आरोखि। आरो जाथाराबा जों गथायजोबनांगोनबो आरो मानिथाराबा सरकारा जुदि मानियाब्ला, जोंनो सुबिदा होआब्ला जोङो बे गारिफोरखौ गासिबो गथायनानै होजोबनाय बायदि जागोन आरो, होजोबनांगोन आरो। माबायदि खस्थ' मोनदों बे बन्द? दा जोङो मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे डिस्ट्रिक्टआव थांनांगौ, जेनेबा नेसनेल हाइवेआव जों खारनो मोना। दा बेवहाय जोंहा बिराद माने उसुबिदा जायो। एमआइ हरनो हाया जोङो, एमआइखौ बोरै सोलिनो हागोन? जेनेबा दिनाव जोङो दा हमनानै ला जोङो रनिघाटानिफ्राय जुदि सामथाइबारि, बेवहाय गामिनि सासे सानैबो नांगौबा जोङो दिनाव फुंनिफ्राय लानानै मोनाजासिमाव 200-300 थाखाल' खामायनो हायो। अब्ला जोंना एमआइआ दङ ओरैजाय हमनानै ला सोरनाबा 10,000, सोरनाबा 12,000, सोरनाबा 9,000। आरो बिनि सायाव कारेन्ट बिल दं आरो प्लास बायदिसिना दङ। दा बेफोरखौथ' जोङो नायहरजोबोबा जों हाया आरोखि दा सोलिनो। दा सलुसन लुबैदों। औ, दा जोङो बिनि दारैनो माने जों टट' ड्राइभारफ्रा गासिबो ज' जानानै बे सलुसनखौ नागिरदों आरो। मेम'रेन्डाम गथायगोन नामा नोंथांमोना? मेम'रेन्डामखौथ' जोङो रायज्लायदोंमोन, डिसिनाव होनायनि खोथा रायज्लायनाया। ओमफ्राय दा खय थारिखआव लानाय जायो बेखौ बुंथ'वाखै, डिसकासन जाथ'वाखै। दा थाबैनो बानायनो नागिरदों आरो जों गथ' स्टाफनि मानसिफ्रा आरो भेहिकेलनि मानसिफ्रा। जोंना 3+निया हरदों, 3+ होननानै बुंदों। दा बेवहाय सिटआथ' जेनेबा सिगाङाव सासे, ओमफ्राय उनावहाय सानै दङ। दा बेखिनिजोंथ' जों हाया। साथाम ड्राइभारजों प्लास साब्रै जायो आरो। दा बेवहायथ' जोङो संसारखौ सोलिनो हाया। दा बेवहाय नोङो सानसेयाव जुदि 200-300ल' जुदि खामायनांगौब्ला एमआइखौ माखौ हरगोन? आरो जों गथ' गथाय फोरोंनाय, जेनेबा संसार जानाय, माजों सोलिनो हागोन? दा हायाना। दा कारेन्ट बिलबो दङ फारसेथिं। होमबा नोङो ओरैनो प्लास साननानै नाहरोबा 12,000, 13,000 जाखायो खरसाया दङ। बिनि गेजेराव आरो जोंहा जानाय नांबावगौ, अब्लाथ' जों सोलिनो हाया। दा मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय जुदि जोङो नेसनेलावबो खारनो हाया, जेनेबा जोंनि माबानिफ्रायनो नेसनेलाव गानो हाया, आरो प्लास जोङो ओरैजाय क'क्राझार बङाइगावबो थांनो हाया। बेफोरबायदि जायोब्लाथ' जों सोलिनो हानाय नङा संसारखौ। दा जोङो बिदि जायोब्ला जों गासिबो गथायफिनजोबनांगोन आरो गारिखौ। दा बिनि थाखायनो जोंनो न्याय नांगौ। माने